खुलुमबाय गिबियाव गोजोन बड'लेण्ड इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। गोजोन बड'लेण्ड इउटुब चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालाम, अननानै गुरै खावलायनाय थाबाय। UPPL नि बानजायनायाव सप्ताह नाङै मटर साइकेल रेली सोलिगासिनो दङ। दा बे मटर साइकेल रेलीनि थांखिखौ UPPL नि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया बुंदों दि UPPL नि गेदेर मटर साइकेल लामा हान्जा सुरनाया 2022 नि आसाम बिधानसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै नङा। मानोना बिसायख'थिया फैयो आरो थाङो, फैगोन आरो थांगोन। मख'नो गोनांदि क'क्राझार महकुमानि परबतजरानिफ्राय गहपुरसिम UPPLआ गेदेर मटर साइकेल हान्जा सुरनायनि थांखिया दोलोखौ गुदि थाखोनिफ्राय मोजाङै दाफुंनाय आरो BTRनि बियाबखौ 660 सिम बारायनाय आरो संबिजिरनि 125 सोदांनाय बिलखौ सदनाव गनायथि होनाय बायदि बायदि गुबुन गुबुन दाबिनि अनगायैबो बावैसोआव बिटिआर ओनसोलाव सोलिबाय थानाय आयेननि बेरेखा जुवा जौखौ बन्द खालामनायनि दाबियाव मटर साइकेल रेली खुंदों होनना शिलंआव फोरमायना होदों बिथाङा। थांखिया मोजां, राजखान्थि दोलो होननानै खालि पावाराव माब्रैबा थानो हागोन बेखौल' सानोबाथ' जानाय नङा। सुबुंखौ सेवा होनाय बेसो गुदि थांखि जानांगौ आरो सुबुंखौ मोजाङै सेवा होयोबा सुबुंनि अनसायनायखौ निश्चय मोनगोन। खम बेसि मालाबा बेरेखा दोलोआव थालांनोबो हागौ, सब समाय सासन दोलोआव थानो मोनगोन बेबो नङा। बेनिफ्राय झारखन्डनि बोकारो जिल्लानि SP मनज स्वर्गियारिया माओवादी मइस उग्रबादीनि सायाव मोनसे स्पेशल अपारेशन खालामनानै 12 माओवादीखौ जिउ फोजोबनो हादों। दा बिथाङा बेनि थाखाय मिरु नखर मन्त्रीनिफ्राय केन्द्रीय गृहमन्त्री दक्षता पदक मोननो हादों बान्था। बे जोबोद मोजां खबर। मनज स्वर्गियारिया जाहैबाय जोंनि BTC ओनसोलनि बर'। बिथाङा SP झारखन्डनि बोकारो जिल्लानि। जोबोद बाख्नायथाव। बेनिफ्राय इसर'आ जोंनि भारत हादरनि जे इसर' माने महाकाश गवेषणा संस्था भारतनि, दा बे गवेषणा संस्थाया 4410 किल'ग्राम अजननि सेटेलाइटखौ साक्सेसफुली फाथायहरनो हाबाय। बे जोंनि हादराव बेनो लेटसिन रकेट। 4410 किल'ग्राम माने 4410 किल'ग्राम। बियो मोजां जाफुंबाय, बे इसर'नि साक्सेस। बेनिफ्राय राजस्थानाव ट्राक गंसे लाखिबाय थानायाव ट्रेभेलार गारिया सौदावफैनानै बेवहाय 18 जना रुंसारि जादों। बेनिफ्राय मेक्सिक'आव शपिं मलाव भयाबह अर खामनानै उन्दैफोरबो दं, जयै गासै 23 जन रुंसारि जादों। बेवहाय उन्दैफोरबो दङमोन रुंसारि जानायाव आरो 11 जन आघात जादों। एसेनोसै। नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम आरो बेल आइकनखौ सेरनानै ला, जाहाथे भिडिअनि नटिफिकेसनखौ लगे लगे मोननो हायो। गोजोन्थों।